साम' साम'आ गोबां रोखोमनि थायो। खायसे साम'आ जाजायो आरो खायसे साम'आ जाजाया। साम'आव प्रटिननि मख'जाथाव फुंखाफोर आरो एसेल' बिबांनि फेट थानायनि अनगायैबो साम'आव केलसियाम, भिटामिन ए, इ, के, B12, 80% दै आरो गोबां गुबुन खनिजफोरनि मोजां फुंखा थायो, जाय नोंथांनि देहायाव इमिउन सिस्टेमखौ बेरामफोरजों जुजिनायाव मदद खालामो। लोगोसे साम'आ आयरननि मोनसे मोजां फुंखा, बेनिखायनो बियो थै दिहुननायाव हेफाजाब होयो। 100 ग्राम साम' जानाया 16.5 ग्राम प्रटिन आरो 90 केल'रिज होयो। बेनि अनगायैबो साम'आ नोंथांनि हाइ ब्लाड प्रेसारखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो आरो बिखाखौबो गोख्रों लाखियो। साम'आ डायबेटिस, केन्सार आरो किडनिनि जेंना गोनां सुबुंफोरनि थाखायबो जोबोद मोजां।